Hello logoफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअखौ नायनो गोसो गोजोन बरायगोन थालायबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ मोजाङै दङ ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअ मा जागोन नोंथांमोना जोबोद मिथिनाय नंबाय थादोंलाय अब्ला फार्स्टनिफ्राय लोगोफोर भिडिअ लाबोयो आं एसे गोबाव जाबायमोन आरोना ओमफ्राय माने दा हाबा फैबाय नालाय एसे खामानियाव बेस्थ' जाबाय लोगोफोर बेखायनो बारा भिडिअ लाबोनो हाला आरोना ओमफ्राय बिदिनो सम लाबोनोसै लोगोफोर नोंथांमोनजों भिडिअ लाबाय थाग्रा नालाय टाइम मोनबा लानानै फैनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय आङो दहाय हासबेन्डआ माबा माबि मैगंहाय हानानै गालांखादों आरोना फुलकबि आरि एवनोसै ओमफ्राय फाथो स्ट्रबेरि बिगासिनो जाखांनानैबो ओमफ्राय फाथो दं आरो बेखौ दायो सायाखै आरोना बेखौ सायनानै मैद्रु संसै आरोना दिनैथ' सुनिबार मिरामिस नालाय लोगोफोर ओमफ्राय आइमोनबो गैया आरोना आइजों आब'जों हाबानि लिंनो थाङो आरोना ओइलायनो बेखौ जागोन नङा थांदों बिसोरबो ओमफ्राय दायो फुङावबो दहाय ओंखाम जाखांबाय दायो दुगैखांबाय ओमफ्य जों दायो बाबाजों दं आरोना ओमफ्राय हाजिराफोरबो दं आरोना लोगोफोर हा खोदों आरो ओरै जोंहा ओरैथिंथ' दैज्लाङाव ओरैबायदि मा होनो दैबाना जायोना लोगोफोर जोंना सिगाङावहाय सोरबा भिडिअ नायबाय थाग्राफ्रा नुखागोन दैबाना जानायखौ बेखायनो एसे हा खोदों आरोना लोगोफोर ओरै हा खोगासिनो आरोना ओमफ्राय बाबाबो दं आरो बाबाया स्कुल थाङासै आरोना बिसोरखौ नायनो थाखायनो स' दायो नायलांबाय थादो जों दायो संसै आरोना दायो स' लोगोफोर दायो माइआ उन्दुलांबाय आरोना आं दायो संसै 11:30 जालायबाय लोगोफोर टाइमा ओमफ्राय दायो माइआ उन्दुबाय आरो ओमफ्राय आं दायो संहैग्रोनोसै आरोना लोगोफोर थाबनो रायज्लायजानाय नङाबो आं दायो संनोसै लोगोफोर नायलांबाय थादो नै मैगं हालांनाया गेन्द्राया मा आलु फुलकबि मा दंथाय भाजा हाखांजोब्बाय नै अना खानानो आंनो जि मोजां रेडि खालामनानै गालांखायो आरोना साराय गुगारावनो एवखानोसै फ्रायनो जि मोजां हाना गालांदोंहाय आंना बोरायानो अन्थाव बाथाव थाब एवनोसै साराय दुंबाथाय र' बेखौ सेरनानैसो फाथोखौ सायगोन आङो बेखौ सेरनानै दोनखानोसै फाथो सायनोसै सेरग्रोनि र' ओंखामबो जानखाबाय बिथिंजाय दा माइआ उन्दुनाया सिखारबा जाला जागोन ना बेखायनो जाना लाखाबाय ओंखाम ओंखायनो भाजायाबो जा बुरजा जाखाबाय आरो ओंखायनो थावाबो आराम एवखाबाय आङो बुरजा जाथारबायना आराम एवखानोसै फाथोआनो रानस्रेमलायबाय एसे फाथोखौ सायनानै लानोसै र' थाबनो माखासे रानला जोब्बाय फाथोआनो नै ओमफ्राय भाजाया आंना लोगोफोर भाजाया आमावसो दै आङो हालदै होआ आरोना लोगोफोर आं दासान्दि हालदै जाथ'वाखै नालाय ओमफ्राय नै बिथिंजाय फाथो संनो थाखाय बिदि सामब्राम होलायलायनांगौ नामानो आंनाथ' डाइरेक्ट खारैजों संनाया खारै होनानैसो एग्लिखायो आरोना ओमफ्राय हासबेन्डआ जाहैबाय नै बिदि थावजों एवग्रोनानै खारै होनांगौ नामानो ओमफ्राय बेखायनो बेनि संनो थिननाय बायदि संबाय आरोना लोगोफोर आंथ' खारै ओंख्रियाव बिदि थाव होआ ओमफ्रायो मा होनो सामब्राम होआमोन आरो बेलेगाव होयो खिन्थु फाथोआव होआमोन आरो बाबाया ओंखाम जाग्रोनोसै दायो बाबाया ओंखाम जाग्रोनो नागिरबाय आरोना माइ मिलाव हैनो नागिरदों आरोना लोगोफोर बेटारि लानानै नङालाय नै सरजनासो जि मोजां सरजनायानो गोरलैथार दालि होना होआ नै बेहा पानिलाव आलुबो होगोन पानिलाव हादों सयाबिन गैला मेरला दंबावो खोमा दाबो ना बेयो सरजनाया फिथाइ थायाखै दा दालिसोनो आइफन गोदान बायदों माथोफा गोरलै आइफन गोदान
एख' मोजां नङा बेखौ गाननांगौरा bisa kan iya mah nani sendang kemana tuh sana kemana moजां tuh kemana moजां tuh kemana gila maba godonan gila ay deh godonan dong nih kemana kan gon bisa online nubai tade गथ'फोरा ओरैनो मोजां नुयो मानसिफोरखौ माने साफा माबा गानलाय मोजां नुखादों बिबार आखिलायनायनि मोजां नुदोंना लोगोफोरनि बिबारा एसे मोजां नुखादों मा खोनाया जोंना ओइथिं दंबावोसो आइ बिल्डिंसो जाबाय बिल्डिं नै बेसेबां गोजौ जाखो ने मामि नै हा खोनाया जोंना नै दाउ आबैनो आबै बिथिंनो रोगादोंमोन आरो हाखौ ओमफ्राय नै रोगाखांबाय नालाय बिदिनो रोगादों आरो ओइ खावसे सिबखांबाय नै बिसिम मोनफैबाय सिबगासिनो दायो न'जोंनो रोगादों आरोना ओमफ्राय दाखोर जाजोब्बाय आं दायो फोसाबदों र' फोसाबनि